दिनैनि बे हाबाफारिखौ लानाय जादों जोंनि कसुगाव सत्रं केन्द्रनिफ्राय 135तम जन्म महोत्सव जोङो दिनैनि बे उत्सवखौ गाजा गोमजायै जोङो फालिनो थाखाय जोङो लाहार फाहार खालामनायनि गेजेरजों बयखौबो रायजो राजाखौ लानानै आरो आइ आफाखौ लानानै जोङो मोजाङैनो मोजां खुंफुंलांनो थाखाय जोङो आखायाव लादों आरो बयखौबो जोङो खावलायदों दादा आरो मामोनखौबो जाहाथे जोङो बे हाबाफारियाव बयबो लोंहोर लोंहोरै ज' जानानै जोङो गाजा गोमजायै करमदेल सिसि थाखुननि खामानिखौ मावनो हाजोबो दा बेखौ लानानै जोङो दिनै दा बे कसुगाव सत्रं केन्द्रआव बयखौबो लानानै साननैनि दाख्लिनिफ्रायनो जों मावबोगासिनो दं आरो बेजों लोगोसे बयनिबो सहयजुगिता लानानै जोङो दिनैनि बे हाबाफारिखौ मोजाङैनो मोजां खुंफुंलांनो थाखाय आखायाव लादों। जोङो बेजों लोगोसे गुबुन गुबुन हारि राव सायख'वा जासे जोङो बयखौबो लानानै गाजा गोमजायै खुंगासिनो दं। बयखौबो खावलायनायनि गेजेरजों दादा आरो मामोनहा नुजाफैदों, रितिक देबताफ्राबो फैदों। दा बेनि थाखायनो जोङो दा बे गोथार हाबाफारिखौ जोङो नैबे करमदेल सिसि थाखुननि 135तम जन्म महोत्सवआव जोङो दा जोंहा शभाजात्रा जानानै फैखांबाय आरो दा जोङो बेवहाय मोजाङैनो सावरायलायनायनि गेजेरजों दा बयनिबो जोङो हारि माहारि सायख'जासे जोङो दा बेवहाय धर्म सभा आरम्भ खालामबाय आरो बे धर्म सभाजों लोगोसे बेवहाय बिभिन्न रावनि जोङो बेवहाय भाषण होनाय जागोन आरो धर्म अनुष्ठाननि मोजां मोजां खोथाफोरखौ बेहाय मोननो हागोन। दा बेजों लोगोसे जाहाथे माबाफोर जोंनि बे कमिटि तरफनिफ्राय भुल थायोब्ला जोङो माबानानै आखाइ खबजबनानै जोङो बयखौबो अननायनि गेजेरजों माफ बियो आरो जोंनि बे हाबाफारियाव जाफुंनाय फैबाय। दा बेखायनो जोङो दा रंजानायजों लोगोसे जोङो हारि माहारि ज' जानानै ओरैबायदि गोजोननाय मोन्दों आरो बे गोजोननायजों लोगोसे जों करमदेल सिसि थाखुननि अननायाव हाबाफारिया जोंना बे धर्म सभानिफ्राय दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों आङो बयखौबो रायजो राजाखौ आइ आफामोनखौ आङो मोजाङै मोजां जाहाथे बे हाबाफारिनि गेजेरजों आशीर्बाद मोननायनि खाबुखौ जाहाथे बयबो लायो आरो बेजों लोगोसे जोङो बयखौबो खावलायदों माने जानाय लोंनायाव बयबो जाफैनो हागोन लोंफैनो हागोन खुनु माने जाथि माबानि भेट गैया। आं दा जोबनायाव बेखौनो खावलायबाय जय गुरु बयखौबो।